जों सिबिनायाव थानानै हेफाजाब खालामदो आरो जोंखौ दैदेनदो आरो जोङो जि उद्देश्यखौ लानानै आफा दिनै बेयाव आफा जोङो फैदों बे फैनाय गासैखौनो मिथिगौ बेनिखायनो आफानो जोंनि गासैबो थांखिफ्राव आफानो जाफुंहोगोन होननानै जोंनाव गेदेर फोथायनाय दं आफा दादि ओंख्रि नै आलु भाजा नैबे अमा बेदर माला फैखो मालाबानो जाजेनबाय ओरैहाय ट्राइ खालामजेनबाय गोथावानो माबायदि माथो एफा गिदिर गिदिर ना अरनो हादोंबा बेखौ हादों दा दै नै बेखौ दालां दै सेराव जादों आरोखि